नै लोगोफोर जों अन्थाइ थाइथाम पाताल सानायाव दंफैयो। नै सोरगो मैदो पातालस्रि अन्थाइ थाइथामाव चारिय'फाले सोरगिदिं दै। लोगोफोर अन्थाइ थाइथाम पाताल सानायाव जों दङ। नै दा जों ओंखारफिनबाय, जोंना खामानिया जोब्बाय। दा जों न' फारसे थांफिनगासिनो। लोगोसे बेग लादों नै, बेगा नै गिदिरथार बायदिसिना दङ। आरो आं दा दैजों थाबायगासिनो नै, दै दं दै। हनै माखासे फैगासिनो दं। ओरैजाय खेराइनांगौआ बैथिं, खेराइनांगौआनो। आरो दा आङो फैफिनगासिनो नै लामाजों। नै बेवहायनो दुगैयो गामिनि मानसिफोर। नै स' लोगोफोर नोंथांमोनाबो मालाबा फैनो हागोन, बेरायफैनो हागोन पाताल साना अन्थाइ थाइथामाव। मालाबा बेरायफैब्लानो जागोन, मोजां जायगाया। स' लोगोफोर बिदिब्ला बाय बाय।